हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आरोबाव आंनि गोदान भिडिअआव फिन बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो नोंथांमोना जुदि भिडिअआव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायहरबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम आरो भिडिअखौ माबायदि बानायनांगौ जुदि माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दे बिदिब्ला स्पेसियली दिनैनि भिडिअखौ आङो जायफोरानाखि HSLC एग्जाम होदों एबा मेट्रिक एग्जाम होगासिनो दङ बैसोर फंबाय बिनानाव मोननि थाखाय आङो बे भिडिअखौ सुंद'यैब्लाबो लाबोनाय जाहैबाय। दा बे भिडिअखौ लाबोनायनि मेन थांखियानो जाहैबाय जे जाहाथे बे जायफोरानाखि मेट्रिक फरिखा होगासिनो दं फंबाय बिनानावमोन बिथांमोनहा जाहाथे गोसोआव जेबो नार्भास जाया बा गोसोआव जेबो गोनो गोथो जाया। मानो होनोब्ला दा बावैसो सिगां मेट्रिक फरिखानि कुइसन पेपारा ससियेल मिडियायाव गोसारदों होननानै माखासे निउज चेनेलफ्राव फोसावदों। दा बैफोर खौरांखौ लानानै जाहाथे बे जायफोर फरिखा होदों फंबाय बिनानावमोन बिसोरो जाहाथे गोसोआव नार्भास जाया, गोसोआव जाहाथे जेबो गोनो गोथो जाया। मानो होनोब्ला कुइसन पेपारा बियो लिक जामारदों ना जामाराखै बियो दाबो कनफार्म जायाखै। बियो इनभेस्टिगेशन जागोन। जुदि लिक जामारदोंब्ला सोरनिफ्राय जादों बबेनिफ्राय जादों बियो दायनिगिरि जागोन। दा बेनि थाखायनो एग्जामखौथ' जेरैखि जाया होनांगोन। बे हिसाबै जाहाथे मोजाङै फरायो, बेफोरखौ जाहाथे जेबो खर' साया, बेफोरखौ जाहाथे जेबो टेनसन लाया, फरिखाखौ मोजाङै हो, मोजाङै फराय, फरिखाखौ मोजां हो। भाइरेल जामारदोंब्ला बियो उनावहाय माबा मोनसे जागोन। जिखुनु एग्जामखौथ' होथारनांगोन, होथारनानै रिजाल्टखौथ' मोजां खालामथारनांगोन। फरिखायाथ' गासै मोनद' साबजेक्ट जायो, 6टा साबजेक्ट। बेनि गेजेराव दासो मोननै साबजेक्टआ फरिखा जानानै थांबाय। दा फरिखाया गेजेरानो नाङाखै, मोननै साबजेक्टल' जोबनानै थांदों। दा बे समावनो जुदि फरायसा फरायसुलिफोरनि गोसोआव बे नार्भासआ फैयोब्ला माने जिबायदि रिजाल्ट खालामनो गोनांमोन बेबायदि रिजाल्ट खालामनो हानाय नङाबो जानो हागौ। दा बेनिखायनो गार्जेनफोरखौ आं खावलायबावदों आरोबाव जाहाथे फुल कनफिडेन्ट होयो, जेबो नार्भास खालामा। जेरैबायदि सोलिबाय थादों फरायनायफोरा बेबायदिनो फरायनो हो आरो माने बेफोरनि खौरांखौ बांद्राय होनो नाङा। जेनेबा बे कुइसन पेपार लिक जाबाय, कुइसन पेपारा गोसारबाय, मार्कआ माने जायफोरानाखि कुइसन मोनदों बिसोर मार्कखौ मोजां मोनसिगोन, मोजां मोजां इनस्टिटिउटफ्राव एडमिसन लानो हाहैसिगोन। बेफोरबायदि माखासे खौरांफोरखौ बे जायफ्रा फरिखा होबाय थादों फरायसुला फरायसुलिफोर बिसोरनि गोसोआव जाहाथे माने सोनानै होआ। माने बेफोर खोथाखौ जुदि खोनायोब्ला सोनानै होयोब्ला जानो हागौ सोरबा बायदि फरायसाफोरनि गोसोआव बियो नांगोन, फरायनायाव बिसोरो टेनसन जानो हागौ। दा बेनिखायनो आङो बेखौ जोबथारनायाव गार्जेनफोरनिसिम गुरैयै खावलायबावबाय जाहाथे बेफोर खोथाखौ एसे हमथालायो, जाहाथे मिथिहोलायलाया। दा बेखिनियानो। जिखुनु एग्जामखौ मोजाङै होथार आरो एग्जामखौ मोजाङै होयोब्लासो रिजाल्टखौ मोजां मोननो हागोन आरो रिजाल्टखौ मोजां मोनोब्लासो गाव गावनि थांखियाव सहैनो हागोन आरो गाव गाव जेखौ लुबैदों गाव गावहा मोनसे थांखि थायो, बे थांखियावहाय थांनो हागोन आरो थांखिखौ होसोनो हागोन। दा बेनिखायनो बे भाइरेल जानाय कुइसन पेपार गोसारनाय बेखौ लानानै जाहाथे बैफोर बा जायफोर फंबाय बिनानावमोनहा फरिखा होदों बिसोरनि बिमा बिफा एबा गार्जेनफोराबो जाहाथे गोसोआव जेबो गोनो गोथो जाया, नार्भास जाया, जाहाथे गथ'फोरखौ जेबो नार्भास खालामा आरो गावसोरबो जाहाथे नार्भास जाया, मोजाङैनो गाइड खालामो, मोजाङैनो फरायनो होयो। बेखौनो आंनिफ्राय गोसो गोरबोजों गुरैयै खावलायहरबाय। मानो होनोब्ला दायो फरिखाया सोलिगासिनो दङ, मोननैल' थांबाय फरिखा। दा बेनि गेजेराव जुदि कुइसन पेपारा लिक जाबाय, भाइरेल जाबाय होननानै फरिखाखौ मोजां होआब्ला रिजाल्टखौ मोजां मोननो हानाय नङा, बेयो गाव गावनिनो लस जागोन। दा बेनि थाखायनो आङो बेयो
उनाव मा जायो बे उननि खोथा। दा बेनिखायनो फरिखाखौ मोजाङै होनो थाखाय आरो गार्जेनफोरखौबो मोजाङै जोथोन लानो थाखाय आंनिफ्राय गोसो गोरबोजों खावलायहरबाय। दा भिडिअ'आ बेखिनियानोमोन। दा भिडिअ'खौ बेखिनियावनो दिनैहाय फोजोबनाय जाबाय।